Menggenang himungkan pada kami ini menggenang asapiri dengan asapiri begitu ini mainan asapnya asapiri ini asapiri begitu ini Kurang asapnya asapiri ini asapiri begitu ini kalau kita lihat besar lakinya mana itu si apa man ini जोंहा बोसोरनि थामथि फोरबो एबा माइनाव फोरबो एबा काति फोरबो बे काति फोरबोनि जोंहा सेथि हाबाफारि बायदियै दङ फिरफिला बिरहोनाय जोंहा एसे समा लेट जालांबाय अब्लाबो जों हाबाफारि बायदियै फिरफिला बिरहोनायनि हाबाफारिखौ आवगायनो सानबाय बेनिखायनो जोंहा थाखानाय
काति फोरबोनि समाव गामिनि सिबिसालियाव बावनाय थिनाय बेनिनो मोनसे नुथायखौ लाबाय काति फोरबोनि आरो बावबाय बेखौ
नै नै जानायाव मुखुबथार रायजोफोर लोगोफोर जोंना रायजोफ्रा नै एकदम जानायाव मुखुबथार दिनै एकदम खाथि फोरबोनि माबा प्रसाद बुट जागासिनो दं आरोना रायजोफ्रा एकदम दासो आर'ज गखांनानै जानायाव जि मुखुबथारना रायलायनो सम गैलायानो आरोना रावजोंबो